जोंहा बल्डार पिचिं जोंहा पल्ला दैमा दं बाहाय माने बायख्लानाय खुरख्ल'नाय जागासिनो दं थ' लामाया बिराद फिसा जालांबाय बेखौ उद्घाटन खालामगोन दिनै बिराद मोजां मोनदों आं बे ओनसोलनि गासै मानसिजों बिटिसि इलेक्सननि समावनो खोन्था होलांदोंमोन थ' दिनै बेफोरखौ आं मोनबोनानै बा बिथांमोननो होनो हानानै आं बिराद गोजोननाय मोनदों। बबेनिफ्राय बबेसिम थागोन आरो बेसेबां कौटिनि होननानै फोरमायगोन? जोंहा दिनै बाहाय 1,85 lakhs बेयो जाबाय जोंहा नै सुलिखान्दानिफ्राय ओरैहाय बिलासिपारासिम थांगोन बे लामाया आरोबाव ओरैहाय नोरसिंबारियाव दंबोयो बाहाय नोरसिंबारियावबो मोनसे दं आरो फारसेथिं भुकामारियावबो मोनसे दंबोयो लामाया थ' गासै टटेल आङो 13 कौटिनि सेंसन खालामना लाबोदोंमोन थ' बेखौ दिनै उद्घाटन खालामनो हानानै बा मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों। जिहेतु बिसायख'थिनि सिगां खोथा होनायखौ मावनो हाबाय होननानै फोरमायगोन आं। दा बिसायख'थिनि सिगां बेखौल' होआखै आं अनेक दंबोयो थ' बेनिखायनो आं नाजाबाय थागोन जेसेबां हायो बिथांमोनखौ माने जि खोथा होनाय बेफोरखौ आङो लाखिनो थाखाय आं जुजिबायानो थागोन आरो मावनो थांनायाव माने गासैबो जेन खनसेनो जोबजोबगोन बेबो नङा बेनिखायनो आं लासै मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो नाजालांबाय थागोन। जिहेतु नोंथांमोननिनो बिपिएफनि बायदि एमएलए हिसाबै नाथाय मानास जिहेतु गोबां गोग्लैसोनाय दं मानास एरियायाव बर्डाराव लामानिफ्राय जोंहा दिनै बे समस्थिनिफ्राय सासे एमएलए देरहाबावबाय थ' बेनिखायनो जोंहा बे साननैसोनि गेजेराव माने मोननैसो आरोबाव जोंनि एमएलएनि थ्र' आरो जोंनि मा होनो एमसिएलएनि थ्र' आरो इएमनि थ्र'यै जोंनि बे बर्डार ओनसोल खाथि मोननैसो खामानि फैगासिनो दं थाबनो नोंथांमोना मिथिनो हागोन थ' आरोबाव जोंहा मानासाव एकदम मानास बर्डाराव मोनसे टुरिजम माने हटेल बायदि बेखौ जोंहा 28 crore मावफुंगासिनो दं सानसे साननैनि गेजेराव फिथा हास'गोन बिथां जोंहा टुरिजम डिपार्टमेन्टनि इएम आरो जोंनि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै बेखौबो फिथा हास'सिगोन।